हेलौ लोगोफोर आं खदाल लानानै फैदों नाथाय नोंसोर एन्जर जावनो फैदों साननाङा आं माइ रोगानो फैदों आरोना एसे लामाया हला हलि दं नालाय बे लामाखौ खोनांगोन आरोना एसे होमबासो माइ रोगानो हागोन नङा लास आरोना दिनै माइ रोगानाया ए साइडजों गोजाव ए साइडजों हला थारमाने बेयावहा एसे होनांगोन आरोना नै हा होनांगोन एसे थिग लामाया ओरैमोन आरोना नै लामाया बिदि हायाखै आरोना बेफोर माइया गोथां मा बुङो जिरा राइसनो बेयो जिरा राइस नायनानै ला माबोरै प्रथम गायदों आरोना जोंनियाव फार्स्ट टाइम नै फिसा फिसा आरोना माइया जाहांबाय इथिंबो थिं हानाय जायाखै आरोना एसे गोथां लास्ट गायनाय नालाय गदाय गायनाय थिं फ्राय बेखिनिया हायाखै हाबाय आरोना बाखिबो नै हानाया एसे बेखिनियाव ओइ मोखांखिनियावल'सो हायाखैमोन लामा जिङावहाय ओमफ्राय नै बागान बनायबाय आरोना गयनि देग्लायसो गायहांनाय थैदों आरोना एसे मा बुङो दै मोनबाय नालाय दैज्लाङाव ओंखायनो थैबाय आरोना देग्लाय गायफामनांसिगोन गोदान लोगोफोर गदाय गायनाय आरोना बे लास्ट गायनाय माइया ओंखायनो मोजां जायासै नै नायना ला लास्ट गायबा माबोरै जायो आरोना जोंनिजों माने जों बलान गैया नालाय दै फैनाय माने अखाजोंसो गायनाय जायो आरोना ओंखायनो माइया मोजां जायासै बेखिनियानो बाखिया मोजां आरोना बिराद आरोना लोगोफोर बेखौ लांगोन नै लाइन लाइन खालामनानै दोनदों आरोना बेखौ लांगोन बे लाइन खालामनानै दोननायखौ थिंबो ट्रेक्टराव फैबाय आरोना बेलाय ट्रेक्टराव फैबाय जोंनिया लांसिगोन आरोना दा ड्राइभारा हिट आरोना फिसा डेन्जारखा ड्राइभारा आथिंसेनो सालायो आरोना पावार स्टारिं माबाबो नै नायना ला ड्राइभारा जोंनिया लोगोफोर लामाया गाज्रिथार आरोना नै इथिं हला इथिं गोजाव आरोना ओंखायनो गेर लाबोनो हायासै इसे एसे लाबोनाय जाबाय माने गारिया लुटानो जायाखै आरोना लुट जायाखै नै मा खालामनो आरोना लुट जायाबाबो लाबोनांगौ जाबाय एसे एसे लामाया गाज्रिथार नालाय लामाया प्रथम आरोना देग्लायसो फार्स्टमोन ओंखायनो हला जाबाय दैज्लाङाव हालेवनाय समाव ओंखायनो माने गेर लाबोनो हायासै आरोना एसे एसेखौनो लाबोबाय जियानो जा आरो खनसे लाबोनांसिगोन आरोना खनसेयाव फैगोना खननै जासिगोन आरोना लामानि थाखाय लामाया गाज्रि ना एसे गारिखौबो नायनांगोन आरोना लोगोफोर मा खालामनो ओंखायनो एसे एसे लाबोबाय आरोना जेनथेन नै खायलेंथार जाथारदों आरोना गारिया एथ' लामाया गाज्रिथार ओंखायनो माने इसे लाबोनाय जाबाय आरोना नङाबा खनसेयावनो लाबोगोन साननायमोन बिनि थाखायनो दा इसेल' लाबोबाय आरोना लोगोफोर आयाव आपआव उथिनांगौ जायो आरोना गोजौआव बेरना जेनथेन नै लोगो गाखोबाय आरोना एलपि स्कुल आरोना लोगोफोर नायना ला एलपि स्कुल माबोरै साफा आरोना क्लिन ड्राइभारा जोंना सालायनो एक्सेलेन्ट खारना सोरबाफोर नांगौबा लेंहर बिथांखौ फुरा हेभि सालायखायो आरोना माने जि गारियानो जा माने गावनि बायदि अनना सालायखायो आरोना ओंखायनो माने मालिका सबानो लिङो खिन्थु बिसोर माने मोननै खामानि मावना बे बे साउन्ड चेकआवबो खामानि मावो बिथाङा नायना ला एसे माबा नुबा सिनायनो हागौ नोंथांमोना आरोना लोगोफोर खदाल दं नालाय सायावहा ओंखायनो आं ओंखारबाय आरोना गाहायाव नायनांगोन ना एसे ओइ दं नै बारल'बाय थादों खदालाबो गोजौआव माइ सायाव आरोना लोगोफोर खाथियाव थां आं न'आव हाबबाय लोगोफोर नै बेटिफोर आरोना हायनो फादारा रेडि खालामबाय आरोना नै माइ दिनो थाखाय दाखालि बेखौ होबाय आरो दा बेखौ होगोन आरोना लाय मोनफैबाय नेट बनि आरोना नेटखौ बना लानोसै लोगोफोर नै बबाय दायो लखबसिगोन आरोना
आरोना लोगोफोर जों जाबखांबाय आरोना सेकेन्ड बार एबार नै जाबाय थांसै एबार आरोना बेनो जोबखाबाय जाहा माने बिदिनो लामा ओंखाराखैमोन नालाय ओंखायनो लेट जाबाय आरोना नङाबा दाखालिनो जोबखायोमोन ओंखायनो दिनै रोगाबाय आरोना लामा ओंखारनायखाय हाबाय सारदों मानसिफ्रा माने हानाया जोब्बायथ' जोबनाया खिन्थु दुब्लियाव हा दं आरोना माइफ्रा गासैबो लाङाखै जोंहा फार्स्ट आरोना बिथिंनिफ्राय लांनाय आरोना ओमफ्राय बाखि आरो दङ रोगाबाय थादो जाब्बाय थादो दुब्लियावनो मारोन नाखागोन आरोना इसोरनिया जोंहा न'आव मोसौ दङ नालाय ओंखायनो लांबाय आरोना लांना जिगाब नांगौ जायो ओंखायनो न'आव लांसै आरोना न'आव लांनानै मारोन होनोसै आरो लोगोफोर जोब्बाय आरोना रोगानाया लास्टमोन बे दहायनिया बे ओमफ्राय जाबनोसै आरोना जाबना दा ओमफ्राय जोबखासिगोन आरोना मारोनबो होखानोसै गारिबो दंखायो बेनो आरोना दिनै लास्ट लोगोफोर जाबनाया जोब्बाय आरोना ट्रेक्टर लिंहरदोंमोन दा फैना फैया मोनाद्रायबा फैनाय नङादां मारोन होखानो सानदोंमोन आरोना फोजोबखानो नायदोंमोन एखेबारे लेथा थागोनसो दां थिग गैया गाबोन फुङावसो फैगोन होनना बुंदोंमोन बुंनायालाय ओमफ्राय आरो गंसेखौ लिंहरदोंमोन आरोना बे फैगोन होनना बुंदोंमोन मा जायो दा फैबासो मिन्थिसिगोन आरोना नै लोगोफोर जोंहानि हाजिरा आरोना मारोन होग्रा बिथाङा ओमफ्राय आरो बिथिं सासे जिरायना दं नैलाय खनायाव हाजिरा आरोना मारोन होनायाव माइ गारखांग्रा बिथांमोना